दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै जमदुवार बआवबो बिफां गायनाय हाबाफारि लादों। दिनै मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिफोर लानाय बायदिनो जमदुवार ब्लक इउथ सेलनि बानजायनायावबो गसाइगावनि खासियाबारियाव थानाय जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव बिफां गायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे बिफां गायनाय हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लोकनाथ नार्जारी, मिरु इउपिपिएल दोलोनि CWC सोद्रोमा डजेन राभा, जमदुवार बआवबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारी, जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि, जमदुवार ब्लक इउथ सेलनि आफादगिरि जकिनाथ मोसाहारि, नेहाथारि समर बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा बाहागो लायो। बेबायदिनो आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखाय दिनै मुलुगनां सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। শুভেচ্ছা জনালোঁ। আজি বিশ্ব পৰিৱেশ দিৱস। আজি সঁচাকৈ আমাৰ জমদুৱাৰ ব্লক হিচাপে আজি গছ ৰোৱা যি কাৰ্যসূচী আমি সমাপ্ত কৰিলোঁ। সঁচাকৈ আজি ক'বলৈ গ'লে পৰিৱেশ যদি সুস্থ নাথাকে, মানুহ সুস্থ হৈ নাথাকে। গতিকে মই এইটো মেছেজ দিব খুজিম, গোটেই বিটিআৰত যিমান আমাৰ মানুহ জাতি আছে সকলোৱে যেন গছ ৰুৱে আৰু নিজৰ জীৱনকো যেন ৰক্ষা কৰে, আনৰো যেন ৰক্ষা কৰে। আজি আমাৰ বড়োলেণ্ডৰ মটটোই হ'ল গ্ৰীণ বড়োলেণ্ড মিছন। আজি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি বিটিআৰখন সেউজীয়া কৰি তোলাৰ এটা মটলৈ আমি ওলাইছোঁ। আজি বিশেষকৈ বিশ্ব পৰিৱেশ দিৱসত গোটেই বিটিআৰত আমাৰ ইউপিপিএল দলে আজি প্ৰত্যেকটা ব্লক তথা ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্ট্ৰেলত আজি গছ ৰোৱাৰ কাৰ্যসূচী লৈছে আৰু আমিও জমদুৱাৰ ব্লক হিচাপে আজি আমি গছ ৰোপণ কৰিছোঁ। আৰু মোৰ এইটোৱে মেছেজ থাকিব সকলো জাতি জনগোষ্ঠীলৈ, সকলোৱে যেন গছ ৰুৱে আৰু নিজৰ জীৱন যাতে ৰক্ষা কৰে, আনৰো জীৱন যাতে ৰক্ষা কৰে, ইয়ে মোৰ মেছেজ থাকিল। আৰু সকলোলৈ শুভেচ্ছা জনাই মই দুখাৰমান ক'বলৈকে মই এইখিনিতে কমেণ্ট কৰিनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनिसिम जासिग्रोबाय। दिनै जोङो जमदुवार इउपिपिएल लाइमोन गांखं हिसाबै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि निर्देश बायदि आरो सेन्ट्रेल इउपिपिएल लाइमोन गांखंनि बिथोन बायदि जोङो दिनै मानगोनां जोंनि जमदुवार बआवबनि कअर्डिनेटर डजेन्द्र राभा सार आरो लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि लोकनाथ नार्जारी सार आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव जों लाइमोन गांखं हिसाबै दिनैहाय जोङो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै 5 जुनखौ जोङो बिथा बोनानै जोङो दिनै बिफांफोरखौ गायदों। आरो बे बिफां गायनायनि उद्देश्यखौ आङो बेखौनो साफ्रोमनिसिम मिथिहोनो सानदों जे दिनै बिफाङा जोंनि थाखाय मोनसे गोनांथि आरो फिउचाराव जोङो बिफां गैयाब्ला गोबां जे भयंकर एबा गिथावनाखौ जों नुहुरो। बेनिखायनो जों दानिफ्रायनो जों साफ्रोमबो सजाग जानाया मोजां, सांग्रां साखाफारा जानानै जोङो बिफांफोरखौ साफ्रोम मानसिया बिबान लानानै बिफांफोरखौ गायनानै लानांगोन। अब्लासो जोंनि आबहावाया एबा इनभाइरनमेन्टआ गोग्गोयै थागोन। अब्ला जोंनि मोनसे बाथ्रा दङ जे देहायानो धोन होननाय। जुदि देहाया जोङो गोख्रोङै एबा साब सिखोनै आरो गोग्गोयै जुदि थानांगौब्ला जोंनि परिबेसा मोजां जानांगोन। परिबेसखौ मोजां लाखिनोब्ला जोङो मिथिंगाखौ जोथोन लानांगोन। बेखौ नोजोर बोनानैनो जोङो दिनैनि 5 जुनजों लोब्बा लाखिनानै जमदुवार लाइमोन गांखंनि इउपिपिएल हान्जाया दिनैहाय जोङो हाइकमान्डनि एबा गोजौनि बिथोन बायदियै जोङो आरो दिनैनि 5 जुनखौ लोब्बा लाखिनानै जोङो बिफांफोरखौ गायबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जे फैगोन जे जोंनि आबहावाखौ नोजोर बोनानै नोंथांमोनाबो बिफां लाइफांखौ जोथोन लानाया गाहाम आरो जोंनि भबिष्यतआव जोंहा मोनसे गिख्रंथाव थासारियाव जोङो भुगिनाङा, बेखौनो आङो साफ्रोमनिसिम खावलायहरबाय।